सालायगोन मा लाबोदों दै ए बा नुबाय दैनि थाखाय बेसेबां खस्थ' हिनजावफ्राबो साइकेल सालायनानै दैखरनिफ्राय एबा दैमानिफ्राय लानानै फैनाङो दैयानो जोबोद खस्थ' दै लाबोदों बे लोंनायनि मोसौनो लोंहोगोन अ दे मोसौ माबेसे दं मानै ओमफ्राय खय बिगासो दं हाफ्रालाय नोंस्रा हाया बारा गैया 16 बिगासो ए दे मा ओंख्रि जाखांखो जायाखै दाबो आयौ नोंहा जायाखै दाबो टाउननाबो हाया माथो ओमफ्राय मादैमोनहा जाखांबायहाय मा ओंख्रि जाखांखो दालि गोजा ओमफ्राय नोंस्रा मा माबा सुन्दुरि फाजा नामा ओमफ्राय माबायदि बिराद सुन्दुरि आंथ' मिन्थिला खुन्दुलि आं मिन्थिलालै मिन्थिफेरा बिदि मैगंखौ गोराथारब्रा माथो आयौ मादैया जि खामानि मावोदां ना बोलो गोरा नुथारो बिराद खामानि मावोना ओमफ्राय नोंस्रालाय आदै नोंस्रालाय मा ओंख्रि आंथ' ओंखामखौ जायाखैलै आदै ए न'आ बबे बेनो नामा ए ओमफ्राय नोंसोर बबेनिफ्राय खारबोनायमोन बबेनिफ्राय खारबोनाय जोङो औ उदालगुरिनिफ्राय उदालगुरि बालागावआवमोन औ बेनिफ्राय बाहाय डाइरेक्ट बा दस्रायाव खारलांबावदों नामा ओइ माबायाव थांदोंमोन बै माबाया गफुर बाटासिपुराव ए बाटासिपुरनिफ्राय बाहाय खारबोफिनदों ओमफ्राय खय बोसोर जाखो बाहाय खारबोफिननाया जाबायलै 15 बोसोर जाबाय नामा 15नि बारबायसोदां 17 18 बिदिनो ए ओमफ्राय मा आबाद मावो बाहाय खेथि खिन्थु खेथिया आबादा मा मावो बिदिनो गोरान खेथि सिबिं हालदै औ ओमफ्राय बेसर माइ गायजायाना ओमफ्राय दैयाथ' बिराद खस्थ' जायो लोंनायनि खस्थ' जायो दैमानि ओरैबो रोगानांगौ जोंना ए ओमफ्राय लामायाथ' दालांबो गैया माबा गैया लामाबो गैया मारै बारलाङो बे माबायोबा खरस जोबोबा अखा हानाय समाव गैया दै देरबाथाय थाबाय होमबालाय मास मोनसे मोननैनि लायना दोनखायो नामा अखा हानाय बोथोराव उफाय गैया बबेबा दखानाव जानांगौ मालाबा हाथाय मोनजाला बायनो थाबाय था जेल खाना बायदि आरो माल फाननो गोनांबाबो थादो सेवदो ओमफ्राय बै अरुणाचलनि हाजोफ्राव गाखोहैयो नामा मालाबा अरुणाचलनि हाजोआव थांनो मा मोनहैनो जेबो गैया जिनिस मैलुनि जिनिस गैया बेयाव दखानबो गैया जेबो गैया नङा मैलु माबा माबि फाननो हानाय माबानाय बेफोरनि बिदि गैया जेबो गैया ना दे औ दंफांल' जेनेबा बनथन दंफां न' लुनाय बिनिल' सोरबा हायोबा एसे एनै खरस खालामनानै माबा थाङो आरो दे मोजां मोनबाय नोंसोरजों रायज्लाय मोननानै एसे न'खौ नायलांदिनि मा बाय फार्म दं नामा दाउ फियो दाउ ब्रयलार ना लकेल ए दे मोजां औ बे बिहामजोफोर नामा बेयो आंनि बिनानावसो जायो ए बिनानाव ए दे एसे नायनोसै औ ओमफ्राय फिसाफोर लेखा फरायनाय दंना गैया दङ सासे फिसाला ए बेसेबां क्लास मोनखो फिसाजोबो दं फिसालाबो दं बेसेबां फरायहोखो सोरनाहाय खामानि गैला दे खिन्थादो मादैमोनहानो दे ए 12 फरायबाय दे गोजोननाय थाबाय जों एसे बेरायनानै फैबावनोसै दुगैदों नामा दैखरथ' गैया बाहायनो दुगैनांगौ सिबो सुनांगौ ओमफ्राय बे दैया रानना राना ए ओमफ्राय बे दै रानबाथाय गोजानाव थांनांबाय दुगैनोबाबो सि सुनोबाबो दे ओमफ्राय बे माइया नोंसिनि नामा हाब जि जाथारो दालाङा इसोरसो मिन्थिसिगौ बिराद बायफ्लेजोब्बाय जिफ्लेजोब्बाय गावबावनो खरसा खालामनानै बानायनांगौ जायगाया सोरगोफुरिनिबो खम नङा बियो जोङो सोरगोखौनो होननानै बुंजायो लामा आरो दालां मोजां जाबानो
माइफ्रा बिराद थाइखायो बुंनाङा नैबे हादाननि गेजेरावबो फिसा बाजार दंबावो बे बाजारखौनो दोनदों फानस्रि सेन्टार होननानै बुंदों बिथांमोनहा नोंथांमोनहा नुनो मोनबाय नै दा बिफां साया मोजांथार मा ओंख्रि जाखांखोब्रा बाजैमोनहालाय जाबाय बिदिनो माबा आलु सयाबिन माबा बेदर मा बेदर जाखो अमा बेदर जों बेरायफैदोंलै नोंसिनि हादानखौ औ नुबाय लामाबो दालांबो बिराद गाज्रि दैयाबो गाज्रि औ बिटिसि बर्डार बियो नंगौ नामा बेनो लास्ट बेनिफ्राय मा डिस्ट्रिक्ट गोलैबाय सनितपुर अदालगुरिनि लास्ट डिस्ट्रिक्ट सिमा बेनिफ्राय दैलाङावथ' बिराद अखा ओमफ्राय दै लोमजाबा साजाबा मारैहाय बिदिनो बाननानै लांलायनाय जायो गारि गैया नालाय गारिथ' लांनो हाया फैला नालाय दायो खोदोमगुरि होननायसिम फैयो आरो गारिया बिनिफ्राय फुरा मानसि गोथै बायदि बाननानै लांनांगौ बिदि बानना लांनांगौ ओमफ्राय गामिफ्राव सोरबाफोर डाक्टारफोर सोलोंनाय गैया नामा ओरैनो बिजि थुलाबायग्रा सासे सानै दं न'खर फिसा फिसौखौ हाबाय बिसोरनो गिदिरबाथ' बानलांनांसिगोन गिदिरबा बाननानै लांनांगौ खोदोमगुरि होननायसिम जावलियासिम बाननानै लांनांगौ आरो ओमफ्राय बिनिफ्राय गारियाव लांसिगोन आरो लामाया बिराद गाज्रि नोंथांमोनहा खोनानो मोनबाय आरो आंबो आंनि गोसोखौ बिराद खुसि मोनदों बिटिसिनि लास्ट बर्डारसिम सफैनो हानानै बेनो जाहैबाय अदालगुरिनि लास्ट सिमा बेनिफ्राय बे बारबानो सनितपुर डिस्ट्रिक्ट जाबाय बेनिफ्राय बे ओरै हाजो सेर सेराथ' दा बिटिआरआव हाबसिगोनदां जोबोद मोजां खौरां दा बाटासपुर ओरै गहपुरसिम हाबसिगोन बिटिआरआव दा आसा खालामो एसे डेभेलपमेन्टसिन जासिगोन होननानै लामाफ्रा बानायनानै होगोन एबा दालांफोरखौ लुना होगोन होननानै आसा खालामबाय जुदि लामा आरो दालांखौ बानायनानै होयोबा सोरगोफुरिनिफ्रायबो खम नङा होमबा जायगाया बिराद समायना रमायना मोजां जायगाखौनो आवग्रिनानै लाफैबाय नोंसोर जोबोद मोजां आसा खालामबाय लामाखौ मोनगोन दालांखौ मोनगोन होननानै ओमफ्राय बाजैमोनहा बबे जायगानिफ्राय खारबोनायमोन जोंनिया हौवानि जायगाया तामुलपुर खोमा तामुलपुरनिफ्राय खारबोदों रङिया तामुलपुर ओमफ्राय बाजैयालाय बबेनिफ्राय हाबा जाफैनाय जायगाया गसाइगाव फैला हरै जोंनि थिंनायनिफ्रायसो माथो मारै ओरैहाय सफैलायखो बिदिनो हरैनो माबाला जाबाय ओरै फैबाय आरो मिजिर लायदों ना सोरबाफोर रायथिलायना होदों रायथिलायदों ओमफ्राय मादैहालाय बबेनि नोंहा बबेनिफ्राय हाबा जाफैनाय अदालगुरिनि अदालगुरिनिखा ओमफ्राय माबायालाय आदैयालाय बबेनिमोन गहपुराव खारलांदोंमोन सिगाङावबा बबेनिमोन बेबा ओरैनिफ्राय खारलांखानायसो गहपुराव गवालपारानिफ्राय गहपुर आरो गहपुरनिफ्राय ओरै खारबोबाय दे मोजां जादों मा खबर आदैमोनहालाय मोजां बर' बायदि नुवासैलै आदैखौ बर'ना नङा बर'आनो बागानिया बायदिसो नुदों खामानि मावनानै गोसोम जाबाय ना खस्थ' खालामनायनि ओमफ्राय आदैनि दखान ओमफ्राय मादैया बेनो नङा बिदासो ओमफ्राय दखाना मोजाङै सोलियो मा जाग्रा दङ दे दे एफा जालांसै फैबाय नालाय बेनिफ्राय थरफा गोदै जानोसै दे गोदै बयबो आयु माइ फिथाइफ्रा नायदो
Bangsa kanggo. Lapa. जों दा दंफैयो BTC नि बर्डार बे दैयानो डिवाइड खालामबाय अदालगुरि आरो सनितपुर डिस्ट्रिक्ट बेनिफ्राय बे दैखौ मा होनदोंमोनलाय बासनय बासनय दैनो फासनय फास आरो नय that means 5 आरो 9 बा आरो 9 दै बा आरो 9 दै बेनिफ्राय जों एकदम माने अरुणाचल बर्डारनि जिङाव फैथारबाय बे हाजोआनो ना अरुणाचला बेनिफ्राय बे जेसेबांखि प्लेन एरिया बेयो जाहैबाय आसाम बड'लेण्ड दाथ' बे दैनिबो ओरै थांसिगोन मानो होनबा गफुरसिम हाबसिगोन नालाय बिटिआरआ बेनिफ्राय आदामोनहा माबाफोर फोरमायनो गोसो दं नामा दिनैदि बे समायना रमायना सोरगोफुरि जायगाखौ नुबाय माबाफोर एसे शेयार खालामनो गोसो दं नामा हादानाव रायजो जानाय बर'फोरा रायजो जानायखौ दिनैसिम खोनागासिनो दंमोन दिनै मेगनजों नुनानै गावखौनो गोजोननाय मोनबाय आं ओमफ्राय आं मालाबाबो सानफेराखैमोन जोंनि बिटिआर ओनसोलाव एसेबांदि समायना रमायना जायगा दङ आं बेखौ मालाबाबो सानफेराखैमोन सानोमोन मा जोंनि साखाथियाव थानाय भैरबकुन्द माइब्रा हाजो बा आरो गुबुन फारसेथिं थानाय जोंनि बै सामब्रांनि हाजो बेखौल' सानोमोन नाथाय दिनै नुफैबाय नैबे फासनैनि माखासे बर' गामि सेर सेर जेराव माने बर'फ्रा गोबां बोसोरनिफ्रायनो थाबोगासिनो दङ बिनि जि समायना आरो बिनि जि माने गुसु बार बारनाय ओरैबायदि समायना माने बुंनानै माने फोजोबनो हाया आरो आंबो बेखौनो फोरमायबावनो सानदों मोनसे मेसेज होनो सानदों जोंना रुरेल टुरिजमाव बिराद स्कप दङ नोंथांमोनहा नुनो हाखाबाय समायना रमायना जायगाखौ सिगांनिफ्रायनो नुबोगासिनो दङ जों दा फकास खालामनांसिगोन रुरेल टुरिजमाव जों जुदि बे लामा आरो दालांखौ मोजाङै बानायनो होबानो आयै हमस्टेनि रिजर्ट्सनि बाब्रे बाब बुंस'नो हाया गुबुन जायगायाव बेबायदि समायना रमायनायानो गैया आं बेनिखायनो रिकुवेस्ट खालामो जै दोलोआ बे बिटिआर सरकारखौ दागोन अन्नानै एसे टुरिजमाव फकास खालामदो डेभेलप खालामदो जोंनि जेसेबांखि हाजो दं भुटान बर्डार आरो अरुणाचल बर्डार सोरगोनिबो खम नङा बिनि थाखायनो नोंथांमोनहा शेयार खालाम बे भिडिअखौ जेसेबां हागौ आरो जेसेबांखि जोंनि बर'फोरनि दैदेनगिरिफोर दङ बिसोर नायाखैबा अन्नानै देखायना हो बे भिडिअखौ जाहाथे बिसोरबो बे सोरगोफुरि जायगाखौ नुनानै जाहाथे बिसोरनि गोसोआवबो एसे सानखांनाय फैयो डेभेलप खालामनांगौ होननानै जाहाथे बे रुरेल टुरिजमखौ डेभेलप खालामो आं दिनै बे भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय नोंथांमोनहा अन्नानै आंखौ जेब्लाबो मटिभेट खालाम आंनि बे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आरो फेसबुक पेजावबो लाइक आरो शेयार खालामनानै गोजोनथोंसै जय बर' हारिनि जय